Hello guys, नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव फिन खुलुमनाय जासिनाय थाबाय। नोंथांमोनाथ' दायो जायफोरा YouTube चेनेल दङ, जायफोरना मनेटाइजेशन जाखांबाय बिसोरथ' मिथिगौ जानांगौ। दायो गोदानै जि इमेलाव मोनसे नटिफिकेशन फैदों, जाय नटिफिकेशना बेयाव लिरनाय दं रोखा नियाव लिरनाय दं, हे डियर, signed up for your paperless tax documents in AdSense by December 31, 2021. Access your tax document online and help save trees in just a couple minutes. बेयाव 31 डिसेम्बरनि गेजेरसिम मोनसे नटिफिकेशनखौ माने फिलआप खालामना लानो होदों। बेयाव नै दंखायो गो टु एडसेन्स। बेनिफ्राय मा खालामनांगौ, मादि खालामनांगौ आं नोंथांमोननो दिन्थिलांगासिनो। व्हाट डु आई नीड टु साइन आप फर योर पेपारलेस US withholding tax documents following the step below. बेयाव दङ, साइन इन टु योर एडसेन्स एकाउन्ट, क्लिक पेमेन्ट्स, click manage setting, scroll to payments profile and click edit. Next to United States tax information info, clicks manage tax information, clicks manage delivery performance, select go paperless and click update delivery preference to SAPs. बेयाव दायो नोंथांमोना आंनि बुंनायखौ बुजि मोनाखैबो जानो हागौ, नाथाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै माबा मोनसे नङा माबा मोनसे मिथिगोन बेनि सोमोन्दै बोरै खालामनांगौ। नोंथांमोना बेयाव बेनिफ्राय मेसेज फैनाया, नोंथांमोना बिदिब्ला नायलांदो मादि खालामनांगौ। गिबियावनो साइन टु योर एडसेन्स एकाउन्ट होनना लिरनाय दं, बैयाव एडसेन्सआव थांग्रोबाय। एडसेन्सआव थांनानै बेयाव मा खालामनो होदों, पेमेन्ट्सआव सेरबाय। नैबे पेमेन्टआ बेयाव सेरबाय। पेमेन्ट सेरनाय लोगो बै सिटिं पेमेन्ट जिथु दिन्थिगोन बेनि सिटिं, माने बेखौ मा बुंगोन, एडसेन्स पाब थानाय आरो इउजार नोंनि मुं सिटिं थानाय, बेनि सिङाव मेनेज सिटिं दङ। मेनेज सिटिंआव मेनेज सिटिं थांनानै बेयाव पेमेन्ट प्रफाइल दङ। पेमेन्ट प्रफाइलखौ लाबनानै जोंखौ इउनाइटेड स्टेट्स टेक्स इनफु बेयाव थुनो होबाय। होनानै क्लिक मेनेज, बेयाव मा लिरनाय दं, क्लिक मेनेज टेक्स इनफरमेसन, नैबे सिङावनो दङ। बेखौ सेरखांनानै मेनेज टेक्स इनफरमेसनखौ सेरबाय। बेनिफ्राय नैयाव दङ मेनेज डिलिभरि प्रिफारेन्स, बेयाव सेरबाय। सेरनाय लोगो नैबायदि मोनसे ओंखारगोन, US टेक्स डकुमेन्ट डिलिभार, बेयाव ओंखारगोन। ओंखारनानै बेयाव नैखौ गिबियाव फरायग्रोना लाग्रो नोंथांमोना। फरायग्रोनानै नैयाव आई एक्सेप्ट दा पेपारलेस डिलिभरि एग्रिमेन्टआव क्लिक मार्क होना हो, टिक खालाम। बेनिफ्राय आपडेट डिलिभरि पारफरमेन्स खालामना हो। नै जाबाय आंना दायो। बेबायदि खालामबानो जागोन। जाय बिथांमोना दिनैनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, कमेन्ट खालाम
अननानै आरो माबाफोर मिन्थियाखैब्ला कमेन्टआव हर। बेनिखायनो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। लोगो मोनफिनगोननि आसाजों थेंक इउ।